मा जोंनि देलायनाया इसोरनि नोजोराव पाप जायोना गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन। सिगांग्रो जाय बिथाङा बे कमेन्टखौ खालामदों आङो नोंथांखौ हामबाय होनसै फोरबोनि मुङै। फोरबोआ नोंथांखौ बोर होथों आरो फोरबोआ नोंथांनो गोलाव जिबनखौ होथों। बिथांनि कमेन्ट खालामनाया बेबादिमोन। गासैबो रोखोमनि देलायनायखौ लानानै देलायनो हायो ना हाया, बा हौवानि गाननाय ड्रेसखौ गाननो हायो ना हाया। बिथांनि कमेन्टआ बेबादिमोन। फै अब्लालाय जोङो बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों जोङो सेथियाव नायगोन। जोंनि गासैबो आयदायावनो इसोरनि महिमानि थाखायसो जानो नांगौ। जेब्ला जोङो 1 करिन्थिया 10:33 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। दिनै बाइबेला होनो जोङो जायोब्लाबो लोङोब्लाबो गासैखौबो इसोरखौ समायहोनायनि थाखायसो जानो नांगौ। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो जायोब्लाबो लोङोब्लाबो माबा मोनसे मावोब्लाबो गासैबो इसोरनि गौरबनि थाखायसो जानो नांगौ। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो कलसियानि बिलाइ 3:17 बुंदों। बाइबेला होनो बाथ्रा नङाब्ला हाबाजों नोंसोर मावनाय मानि गासैबो इसोरखौ हामबाय होननायनि थाखायसो जानो नांगौ। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो रायज्लायोब्लाबो जायोब्लाबो लोङोब्लाबो गानो जोमोब्लाबो देलायोब्लाबो जोङो जेखि मावा मानो गासैबो इसोरनि गौरबनि थाखायसो जानो नांगौ। बाइबेला बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै जोंनि देलायनाया, जोंनि जानाय लोंनाया, जोंनि मावनाय दांनाया, जोंनि गाननाय जोमनाया इसोरनि थाखाय जादोंना? नाथाय बाइबेला बुंदों इसोरनि थाखायसो जानो नांगौ। मानो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोङो जायोब्लाबो गानो जोमोब्लाबो देलायोब्लाबो मावोब्लाबो रायज्लायोब्लाबो मानोथो इसोरनि महिमानि थाखाय जानो नांगौ? मानोना बाइबेला बुंदों 1 करिन्थिया 6:24 बुंदों मानोना जिसुआ जोंखौ दाम होनानै बायबाय, बेनिखायनो जोंनि मोदोमाव इसोरखौ समायहोनो नांगौ। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोदों जिसु ख्रीष्टआ गावनि बेसेन गोसा थैखौ होनानै जोंखौ दाम होनानै जिसु ख्रीष्टआ बायबाय। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ जोंखौ बायनायलाय जोङो जायोब्लाबो मावोब्लाबो गानो जोमोब्लाबो देलायोब्लाबो जोङो इसोरनि महिमानि थाखायसो खालामनो नांगौ आरो इसोरनि महिमानि थाखाय जानांगौ। बाइबेला बेखौसो बुंदों। जोङो नैथियाव नायबावगोन देलायनायखौ लानानै बाइबेला मा होनो। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जों गोबां समाव देलायनो मोजां मोनो, नांगौनि बारा जों समाव देलायो। नाथाय फै जों खोनासंनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। जोङो नायगोन बै समाव नांगौनि बारा सोरबादि मानसिफ्रा देलायोमोन आरो जायफोरा नांगौनि बारा देलायोमोन बेफोरखौ लानानै बाइबेला मा बुंदों फै जों आरोबाव नायबावनि। जेब्ला जोङो जिरिमियानि बिलाइ 4:34 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ नोथिनि हाबा मावग्राफ्रासो बेफोरबादिखौ देलायोमोन। बै समाव जायफोरा नोथिनि खामानि मावोमोन आरो नोथि खामानि मावनो मोजां मोनोमोन बेफोरबादि मानसिफ्रासो नांगौनि बारा देलायोमोन होननानै बाइबेला बुंदों।
आरोबाव जोङो नायबावगोन इजिकेलनि बिलाइ 23 बालाबनि 44 बुंदों मोदोमनि अननायाव थांनो थाखायसो बेफोरखौ देलायोमोन। नाथाय इजिकेलनि 23 बालाबनि 44 बुंबाय अननायाव गोग्लैनो थाखायसो बै समाव मानसिफ्रा नांगौनि बारा देलायोमोन आरो देलायनो मोजां मोनोमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो देलायनो मोजां मोनोब्ला नांगौनि बारा जोङो देलायोब्ला जोङो बेफोरखौ गोसोखांनाया मोजां। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो 1 राजा 16 बालाब 30 आरो 31 सारियाव बेखौनो बुंदों। मुर्ति खुलुमनायाव देलायनायजों सोमोन्दो दङ। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, देलायनाया आरो नांगौनि बारा देलायनाया मुर्ति खुलुमनायजों सोमोन्दो दङ। बाइबेला बेखौसो बुंदों। जाय मुर्तिखौ जिगाब बुन्थानि बानायनानै बेयाव हाफोर दानानै गोबां रोखोमनि कालारफोर, गोबां रोखोमनि महरफोर होनानै समायना रमायना खालामो आरो देलायो आरो साजायो। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंनि नांगौनि बारा देलायनाया आरो जोंनि नांगौनि बारा देलायनो मोजां मोननाया मुर्ति खुलुमनायजों सोमोन्दो दङ। बेखौसो इसोरनि रावा बुंदों। आरो बै समाव मानसिफ्रा नांगौनि बारा देलायनानै मुर्तिखौ खुलुमोमोन। बाइबेला जोंनो बेखौसो मिथिहोयो। बेनिखायनो 2 राजा बोलि 9 बालाब 30 सारियाव बेबादि लिरनाय दङ। जेहुखौ जिज्रेलाव सफैबाय होननानै जेजेबेला खोनानानै गावनि मेगनफोराव खाजोल फुननानै आरो खानाय खाननानै राजमहलनि खोरखिजों लामाथिङै नाहरबाय थादों। जेजेबेलनि नांगौनि बारा देलायनानै जेहुखौ लामाथिङै नाहरबाय थानायनि खारना बेमोन जेन' बियो जेहुखौ पापआव खोख्लैनो थाखाय हायो, बिखौ बमब्रायनो थाखाय हायो। बे आसाखौ लानानै बियो नाहरबाय थादोंमोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों। नाथाय जेहुआ जेजेबेल रानिनि देलायनायखौ गोसो होआलासे, बिनि देलायनायखौ मोजाङै नोजोर होआलासे, बेखौ मोखांजों मोखां मोजाङै नायालासे जेहुआ जेजेबेल रानिनि साननायखौ मिथिनायखाय जेहुआ जेजेबेल रानिखौ गोजौ न'निफ्राय खोरखिजों बेखौ गाहायाव गारख्लायनो थाखाय हुकुम होदोंमोन। आरो बेबायदियैनो जेजेबेल रानिखौ गोजौ न'निफ्राय खोरखिजों गाहायाव गारहरनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो जेजेबेल रानिया खास्रि बिस्रि थैलांनो नांदोंमोन। जेजेबेल रानिनि खास्रि बिस्रि थैलांनायनि खारना बेनोमोन, बे नांगौनि बारा देलायनानै जेहुखौ पापआव बमब्रायनो थाखाय, अननायाव खोख्लैनो थाखाय हास्थायदोंमोन आरो नाजादोंमोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंबो दिनै नांगौनि बारा देलायोब्ला आरो जोङो नांगौनि बारा देलायनानै सोरखौबा अननायाव खोख्लैनो थाखाय, सोरखौबा बमब्रायनो थाखाय आरो जोङो मोदोमनि गोजोननायखौ लानो थाखाय दिनै जोङो नांगौनि बारा देलायदोंब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जेरै जेजेबेल रानिया नांगौनि बारा देलायनायनि थाखाय आरो बियो पापआव बमब्रायनो हास्थायनायनि थाखाय जेरै बियो थैलांनो नांदोंमोन, जोंबो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो दिनै नांगौनि बारा देलायोब्ला जोंबो इसोरनि नोजोराव जोङो गोग्लैनो हागौ। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो नांगौनि बारा देलायनायनि सिगां बेफोरखौ गोसोखांनाया मोजां। आङो बुङाखै जोङो देलायनो नाङा, देलायनो मोना, आं बेखौ बुङाखै। नाथाय जोंनि देलायनाया सोरखौबा खोख्लैनो थाखाय, सोरखौबा बमब्रायनो थाखाय आरो मोदोमनि गोजोननाय रंजानाय लानो थाखाय जानो नाङा। नाथाय जोंनि देलायनायजों, जोंनि जानाय लोंनायजों, जोंनि मावनाय दांनायजों बिफा इसोरखौ समायहोनोसो
नांगौ आरो समायहोनायनि थाखाय जानो नांगौ बाइबेला बेखौसो बुंदों। जोङो थामथि आयदायाव नायबावगोन गाननायखौ लानानै बाइबेला मा होनो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, आथिखाल जों गोबां रोखोमनि गाननाय जोमनायखौ जोङो नुयो। गोबां समावनो गानजाथावै गाननाय जोमनायफोरखौ जोङो दिनै नुनो मोनो। बेफोरनि गेजेरजों मानसिफ्रा गावखौ बोथोरजों लोगोसे गोरोबहोनो हास्थायदों आरो नागिरदों। नाथाय जोङो नायगोन गाननाय जोमनायखौ लानानै दिनै बाइबेला मा बुंदों। जेब्ला जोङो जागायजेननाय 3 बालाक 20 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। आरो प्रभु इसोरा आदम आरो बिनि बिहिनि लागै पसाक खालामनानै बिसोरनो गानहोदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोदों जेब्ला आदमा फोरबोखौ बुंदोंमोन, फोरबो आङो नोंनि थाबाय बायनाय सोदोबखौ खोनानानै आङो गिनाय मोनदों, मानोना आङो लान्थिया, बेनिखायनो आं नोंनिफ्राय गावखौ आन्दो खालामदों। जेन' बिसोरो लाजिनाङि बादि बिसोरनि लाजिनायखौ खोबनो थाखाय, बिसोरनि देहा मोदोमखौ खोबनो थाखाय फोरबोआ गावनो आदम आरो हवानि लागै पसाक खालामनानै बिसोरखौ गानहोदोंमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला बेखौसो बुङो। नाथाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो दिनै नुयो गोबां समावनो जोंनि गाननाय जोमनाया मोदोमफोरखौ खोबजोबै गाननाय जोमनाय जोङो नुयो। नाथाय फोरबोआ आदमनि मोदोमखौ जों खोबनो हायो, हवानि मोदोमखौ, बिसोरनि देहा सोलेरखौ लाजिनायनिफ्राय खोबनो थाखाय हायो, बेनि थाखायसो गानदों। बेनिखायनो जोंनि गाननाय जोमनाया जोंनि मोदोमखौ, देहाखौ लाजिनायनिफ्राय खोबनो थाखाय गाननो नांगौ। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नाथाय गोबां समाव जोङो गाननायखौ लानानै जोङो नुयो, जों गोजाननिफ्राय नायोब्ला सोर हौवा जाखो, सोर हिन्जाव जाखो, जोङो गाननायखौ लानानै जोङो समाव सिनायलिया। जेब्ला जों खाथियाव थाङो अब्लासो जोङो माब्लाबा सिनायो, बियो सासे हिन्जाव मानसि, बियो सासे हौवा मानसि। जोङो खाथियाव थाङोब्लासो समनि गेजेराव जोङो सिनायो सोर हौवा जाखो, सोर हिन्जाव जाखो। गाननायफोरखौ लानानै जोङो सिनायनो गोब्राब जाबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जायहा गोरलै गोरलै ड्रेस गाननो मोजां मोनो, बाइबेला बेखौसो बुंदों, नोंथांनि गाननाय जोमनाया नोंथांखौ लाजिनायनिफ्राय खोबनो थाखाय आरो नोंथांनि मोदोमखौ खोबनो थाखाय जानांगौ। बाइबेला बेखौसो बुंदों आरो फोरबोआ बेखौनो मावदोंमोन। बेनिखायनो दानियेलनि बिलाइ 5 बालाक 29 सारियाव बुंदों, गाननाया मान होजाथावनि थाखायसो जानो नांगौ। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों, जोंनि गाननाय जोमनाया हौवायानो जाया मानो, हिन्जावानो जाया मानो, नाथाय जोंनि गाननाय जोमनाया मान होजाथावनि थाखायसो जानो नांगौ, लाजिनांनायनि थाखाय नङा। बेनिखायनो माथाइनि 3 बालाक 4 सारियाव बुंदों, गाननायजों आखलखौ दिन्थिनाय जायो। बेनिखायनो माथाइनि 3 बालाक 4 सारियाव बुंदों, गाननायजों आखलखौ दिन्थिनो हायो आरो दिन्थिनाय जायो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै नोंनि गाननायखौ लानानै मानसिफ्रा मिथिगोन आरो बुजिगोन नोंनियाव माबादि साननाय दङ, माबादि गोसो दङ, माबादि बायग' गोसो नोंनियाव दङ। गाननायखौ लानानै मानसिफ्रा मिथिगोन आरो बुजिगोन। मानोना बाइबेलाव बुंदों, इसोरनि गोथां रावा बुंदों, जोंनि गाननायजों आखलखौ दिन्थिनाय जायो। बेनिखायनो फै, जोङो फोरबोनि मानसिफोरखाय जोङो मोजां गाननाय जोमनायजों, गानजाथाव गाननायजों जोङो जोंनि ख्रिस्टियान आखलखौ जोङो मानसिफोरनो दिन्थिनि आरो मिथिहोनि। बेनिखायनो जाकबनि बिलाइ 2 बालाक 3 सारियाव बुंदों, गाननाय जोमनायजों जोङो मानखौ मोननो हायो। जोङो दिनै
गाननाय जोमनायजों जोङो मानखौ मोनगोन आरो मानसिफ्रा जोंखौ मान होगोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। जोबथारनायाव जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय होनसै बे मोनसे मोजां कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय। फोरबोआ नोंथांखौ बोर होथों आरो फोरबोआ नोंथांनो गोलाव जिबनखौ होथोंसै।